DCB क्रिएशन यूट्यूब चेनेला मोनसे अनलाइन मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। नेमखान्थि जायखिजाया आयदानि सायाव मोसानो हागोन। मोसानाया बर' मेथाइ आरो बर'नि गाननाय जानो नांगोन। हारसिङै मोसानो नांगोन। मोसानायखौ मबाइलजों दाब्लायै दिखांनो नांगोन। सायख'गिरिनि सायख'नायानो जोबथा थांखि जागोन। सानै देरहागिरिखौ लाइकजों सायख'नाय जागोन। थामहिनबा जायनो बांसिन लाइक मोनगोन बेखौनो देरहागिरि महरै सायख'गोन। लोगोसेनो गाननाया गाव हारिनि जानो नांगोन। मोसानायखौ DCB क्रिएशन यूट्यूब चेनेलाव फोसावनाय जागोन। बान्था महरै सेथिनो 1001 रां आरो नैथिनो 501 रां बावहरनाय जागोन। रांखौ बेंक एकाउन्टआव सोनानै हरगोन। मोसानाय भिडिअखौ बे 9101638654 WhatsApp अनजिमायाव दैथायहरनो नांगोन। मुं आरो आबुं थंखौबो लिरफाना हरनो नांगोन। भिडिअखौ फैगौ 31 जानुवारि 2023 सिम दैथायहरनो हागोन आरो भिडिअनि लाइकखौ मार्चसिम लानाय जागोन। आगोलाव बबेयावबा बादायलायनाय भिडिअखौ दाहर। मोसानाय सम 3 मिनिट। बैसोनि जेबो सिमा गैया। चेनेलनि डिस्क्रिप्शनावबो बादायलायनायनि नेमखान्थिखौ होनाय जादों। सामलायगिरि डी बसुमतारी, DCB क्रिएशन्स।